दानि बोसोनगिरि निलेस्वर ब्रह्म गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिनैनि जिथु हाबाफारि बैसागु मोसानाय आरो दामनाय देनायनि फोरोंथायनि जिथु मावबादा बेखेवनाय नोंथांमोन 가져가. 그러면은 왜 가져가는? 여기 앉아. 가져가. 그러면은 왜 가져가는? 여기 앉아. दिनैनि जिथु हाबाफारि बैसागु मोसानाय आरो दामनाय देनायनि फोरोंथायनि जिथु मावबादा बेखेवनाय नोंथांमोन बसुमतारी बिथां आरो गणेश्वर बसुमतारी नकुल परेल आरो जोंनिया हरिकान्त बसुमतारी बोसोनगिरि